जामाइला मा एसे गरम जाखोब्रा गरमजोंनो मानसिफोरासो थैजोबसिगोन खोमालै सिला सिगुनफोरासो गोजौआव बिरथिंनानै मानसिनि थैनाय गोथै देहाखौसो नेबाय थासिगोन खोमालै मा एसे खिथु जिब्रांलायनाय गरम जाखोब्रा ओइ आफा गरम बोथोराव गरम जायाबा मा बरफ गोलैनांगौ नामा गोजांनांगौ नामा गरम बोथोरावलाय गरम जाखागोन गोजां बोथोरावलाय गोजांखागोन बेनिखायनो गरम जानाय बोथोरखौ गरम बोथोर होननानै बुङो आरो गोजांनायखौ गोजां बोथोर होननानै बुङो कमन सेन्स ब्रा आफा कमन सेन्स थोद बेटा साइकेल बोरायनि सेन जाथ'बाय दे दां थांखांनायनि उनाव सानैजों बिफा फिसाला बाथ्रा दान्थेलायबाय था नों मानि थाखाय फैदोंमोनलाय मानि थाखाय जानांगौ जाखोब्रा LIC आव नोंसा एकाउन्ट खुलिया नामा बेखौ खबर लानो फैदोंब्रा एसेबां मोजां स्किम दं LIC आव आच्छा बारु थाइबानि लारु दे मानसिफोरखौ लिंहरदो ना मायो लिंहरजोब गासैखौबो हांग्रिमोनदि दाउदै अफ्रिरानि दाउखारा जा बोरो मानसिफोरालाय थैजोबबायसो नामा गासैबो बेयाव मानि नांगोनलै अमा राजा नोंसानि न'खरनि मानसिफोरनि नामफोरखौ गासैबो जिब जुनारनि नामफोरानो दंजोबथारो नोंसानि न'आव ओइ दाउदैयाबो जिब जुनाराव गोलैयोब्रा अब्लालाय मायावथो गोलैयो दाउदैया जिब जुनाराव गोलैयाबा मायाव गोग्लैयो होमबा ओइ जाम्बि साइज दाउदैनिफ्रायसो दाउ जायो दा बेनिखायनो दाउदैया जिब जुनाराव गोलैयोब्रा जाबाय जिराय दाउदै आरो बिसोर साथामालाय बहा दङब्रा आफा औ बेटी आफा आं लोगोनो बार्थडे जानो थांदे आच्छा बारु थाइबानि लारु लोगोआलाय हौवाना हिनजावसो आफा आच्छा सोर फैगोन बार्थडेआवलाय लाफा सायख' फैगोन दाउखौ फैगोन आरो मिथिंगामोन फैगोन मानखो मिथिंगा माने हौवासाफोरबो फैगोन आरो ना नङा आफा हिनजावसाफोरसो माबाना खायसे नामफोरखौ हौवासाफोराबो लायो हिनजावसाफोराबो लायो जेरै मिथिंगा सुदेम अनसु गोजोन बेफोरबायदि नामफोरखौ खोनाबा हौवाना हिनजाव सानफ्लांलाय लाङोलां आच्छा हौवासाफोरबो फैगोन नामा फैया आफा आच्छा नों जाय लोगोनि न'आव थांगोन बिसानि न'आव हौवासाफोर दङ नामा औ दङ आफा फंबाय सासे दं आच्छा नोंनि लोगोनि फंबाया नोंखौ आब' होननानै बुङो ना नाम गाबज्रियो आंनि बोसोरसेल' उन्दैखाय आंखौ नामखौनो गाबज्रियो आफा आइला नोंखौ नामसो गाबज्रियो होमबा आब' होननानै बुङा होमबा मोना थांनो मोना नोङो मानो आफा सोंला बाद दे नों बार्थडे जानो थांनो मोना नोंखौ नोंनि लोगोनि फंबाया आब' होननानै बुङाबालाय नामसो गाबज्रियोबा थांनो मोना थां न'सियाव थां है आफा मानो बिदि नों मोना आरो बेयाव नाटक बाजि गैया थां न'सियाव थां बाप्पावै देन्जार सासनाव दोनथारदों माथो फिसाजोखौ माथो खालामनोब्रा उन्दैनिफ्रायनो खांदों माथो खालामनोब्रा नायल' जायल' सासेल' फिसा बोरैबाफोर माबाफोर जानांगौबा जारला जागोन ना ओमफ्राय मानो लिंहरदोंमोन माबा LIC एजेन्ट जालायबायनो नै बे टपिरामा बिनिखायनो LIC नि स्किमनि सोमोन्दै खोन्थानो फैदों बियो आरो माखासेफोरालाय माथो दाबो सफैया ना खिनायफोरासो खिगोरा जानानै फायखानायावनो जिरायनानै दं ओइ एमाव बेटा थांलाय आबैमोनखौ आइमोनखौ लिंनानै लानानै फै आं नारदमुनि नङाना नारदमुनिफोरासो बिथिंजाय खारथिंबाय थायो दा थोद बेटा दिनै सानसेखौ नारदमुनिखौनो जाथ'दो दे थां आइखौ लिंना लाना फै आच्छा दाउदै मा खबर मोजां आदा दिनै नोंसोर सानैखौ खाथियाव लोगो मोननायावनो फंसे बाथ्रा बुंनि आं नोंसोर सानैनि हाबाखौ आं जि साइज नुहुरथारबायलै बाप्पावै मा गुदि गैया बिजौ गैया डाइरेक्ट हाबानि खोथा बुंखोब्रा मानो नों हाबा जायालासिनो थालिर बिफां गायजासिगोन नामा माथो खालामनोलै अमा राजा हाबा जानोनो गिलायलांबायसो माथो आंलाय बादे नोंनि गिनाया गिफ्लादोंसो नोङो हिनजाव मोनबा दानो हाबा खालामोब्रा नोंबो नङा होनलाय टपिराम ओइ अमा राजा आंनि गोसोआ सोलायबायब्रा माब्लानिफ्राय होननानै बुङोब्ला मैया दाखालिनिफ्राय बांसिन गिनाय फैदोंलै माने थोंजोङै बुंनो थाङोब्ला हिनजावफोरनि सायाव एसे सन्देह जानाय फैदों आंना आच्छा बारु थाइबानि लारु मानि थाखाय हिनजावसाफोरखौ लाना सन्देह खालामखो नोंलाय मानो होनोब्ला सिख्ला मानसिफोर नुबानो आं ओरैबायदिसो सानखायो दाना बे सिख्लायाबा सोर बोराय हौवा लांथाथा उदै गेदेर हौवाजों बेरायगासिनो दं खोमायो सिरि सोर हाबा जानाय हौवाजोंबा बेरायहैखुमागासिनो हटेल रेस्टुरेन्ट सोर हाबा जानाय हौवाफोरजों बेरायहैखुमादों हटेल धाबा रेस्टुरेन्टफोराव जालाय लोंलाय खालामहैदों बेफोरबायदिसो साननाय फैयोलै हिनजावसा मानसि नुबानो माने मोजां महरनि सिख्ला नुबानो आरो आच्छा बिदिसो सानथारबाय होमबा नोङो मानो सानाब्ला नोंसोरबायदि हाबा जानाय मानसिफ्रानो सिख्ला हिनजावसाफोरखौ बिराद बमरायोना बेनिखायनो अमा राजा सिख्ला हिनजाव नुबानो आं ओरैबायदि डाउट खालामखायोना लामाथिंजाय सोरबा सासे सिख्ला स्कुटि सालायनानै साइकेल सालायनानै बा एकदमबारे देलाय थाबायलांनाय सिख्ला नुबानो आं सानखायो आरोना बेबा सोर बोराय हौवा लान्था हौवाजों लाइन मारिखुमागासिनो दङ सोर थिखादारजों सोर पलिटिसियानजों बेरायखुमादों बेफोरबायदिसो सानखुमाय माने आं एबा सोर हिनजावनि फिसायखौ लानानै दैमा जिं बियार लोंखुमा हैलायदों बेफोरबायदिसो सानोलै आं मानो होनोब्ला नोंसोरबायदि हाबा जानाय हौवाफोरा सिख्ला फिसा लानानै दैमा जिं बेरायहैयोना बिनिखायनो गिनाय मोनसैलै आं अमा राजा सिख्ला सासे नुब्लानो सोरबा हाबा जाखानाय हौवाजोंसो लाइन मारिखुमागासिनो दंखायो बे साननानैनो गोसोखौनो थोनो गोसो जालां जेरै दाउदै
आंनि गोसोनि साननायखौसो बुंदोंब्रा दावदै आं नोंखौ थांखिनानै बुङाखैब्रा दावदै जे नोंखौ आङो सोरबा हाबा जानाय हौवा उदै गिदिर ओमफ्राय लान्थाथा खानायाबो माने खाफालथिंजाय गैलायि बेफोरबायदि हौवाजों लाइन मारिदों होननानै बुङाखैब्रा आं नोंखौ आं माने हिनजावसा मानसि नुबानो बेफोरबायदि साननाय फैयो बिदिसो बुंदों आं हिनजावसा मानसिफोरनि लिस्टआव आंबो गोग्लैयो मिथिबाय बेनिखायनो जाला माला दा बुंदों आं आंनि गोसोनि खोथाखौसो बुंदोंब्रा दावदै नोंखौ लाइन मारिदों मारियाखै होननानै बुङाखैब्रा आं मानो दैयाव नांथाबखोब्रा दावदै नोंलाय हो ना सोरबा हाबा जाखांनाय हौवाजों लाइन मारिगासिनो दङ नामाब्रा नोंबो Hei, Topiam, आंबो दं खाथियावनो मा जाजा सोङोब्रा आंनि बिनानावखौलाय ओइ खोनासं नोंनि बिनानाव जाखो मा जाखोब्रा मा थिग बेबो सोरबा हाबा जाखानाय हौवाजोंसो लाइन मारि खुमादों खोमा बेखौसो बुंदोंब्रा नों नोंनि बिनानाव होननानै नोंनि बिनानावनिथिंजाय साइड जानाङाब्रा Hei, बुरबाव आंनि बिनानावा सोरबा हारसा हौवाखौसो गोसो थोयो मिथिबाय नों साला आंनि प्लानखौसो बरबाद खालामसिगोन नामाब्रा आं दावदैखौ नोंनि थाखाय बानायना होनो नागिरदों आरो नों उल्था-फाल्थासो बुंदोंना ओइ अमा राजा आं बुंदोंसोब्रा मारालाय खुमादों जेबो खोथा गैयाब्ला थांनोसै आं र' जिराय आरो बिसोरलाय मा खालामबाय थामारखोब्रा बिहामजो बिखुनजो ना खि गोरा जानायखौ एरख'लायबाय थादोंब्रा माथो जाबाय थाखो मा रोनावबाय थाखो जिराय ओइ नै थबिरामा माबा मोनसे खोन्थायोनो जिराय दे जिराय ओइ बाजै जिराय ओइ मादै नोंलाय माने हायाव जिरायखोब्रा गोजौआव जिराय जेबो नङाहाय हायावनो जिरायगोन आं गोदो गोदायनिफ्राय हायावनो जिरायनानै देरबोनाय नालाय दा सा ससेयाव सियाराव जिरायनो बानायसो मोनो माथो आच्छा नंगौ नामा दे होमबालाय आं एलआइसिनि स्किमखौ खोन्थानोसै होमबा नोंसोरनो बापावै दाउखा राजा बहा थांनो इसिबां आथुरब्रा नोंलाय दाउखा नालाय दाननांगौना बिफाङाव बानानै बिनिखायनो आथुर जादों बियो आच्छा बिदिब्ला खोनासंदो नोंसोरो एलआइसिआव मोनसे एकाउन्ट खुलिबा बिराद मोजां जागोन आरोना ने न'खरावथ' एलआइसि दोनथारनांगौ नङा होमबा उनफोराव मा जालांगोन मा थागोन सोर मिथिगौ नङा होमबा बेनिखायनो एलआइसिआव मोनसे एकाउन्ट थानाया बिराद गोनां देब्रा थाब खोन्था बेफोरखौ मिथिखायो जों नोंनि बे एलआइसिनि स्किमाव मा दं बेखौल' खोन्थादो आच्छा होमबालाय हमनानै ला नोंसानि न'खरनिफ्राय सोरबा सासेनि नामाव माने एलआइसिआव एकाउन्ट खुलिबाय बे मानसिनि नामाव बोसोरसेयाव जुदि 30,000 रां दोननो हायो अब्ला 30 बोसोर बा 40 बोसोरनि उनाव करोड़पति जागोन माने करोड़ सुदै मुलै नंगौना नङाब्रा 20 बोसोरनि उनाव एसे गोबाव 20 बोसोर माने नेनांगौ होमबा मालाबा थैनानै थांगोन सोर फाथालै एसे थाबनिखौ खोन्थाब्रा थाबनिखौ एलआइसिआव इसिबां थाबाव मोननाय बेफोरबायदि स्किम गैयालै खिन्थु एलआइसिआव जुदि फैसा दोनो अब्ला बिराद माने लाब जागोन आरो नोंसा न'खरा माजोन जाथारगोन माने हमनानै ला जायनि एकाउन्टआव फैसा दोनदों बे एकाउन्टनि हल्डारनि मानसिया जुदि हरखाबनो माबा मोनसे जानानै थैबाय गारि एक्सिडेन्ट बा माबा मोनसे बेमार आजार जानानै थैबाय अब्ला बे मानसि थैखांनायनि उनाव नोंस्रा मोनगोन नगद 50 कौटि रां 50 कौटि एसेबां बुरजा मानो नङा जानोब्रा आं जायगानिनो मानसि नोंसोरनि फैसाखौ लानानै बहा खारगोन आंलाय खारोबो ना एलआइसि एजेन्टफोरा फैसा मोनखांबाथाय मोखां गन्थंखौनो खिथा फैफिनाना बिनिखायनो गिनांगौ बिदि नङाब्रा आं जायगानिनो मानसिना बे जायगायावनो थानानै देरनाय बे जायगायावनो आं हाफब जागोन होमबा आं नोंसोरनि फैसाखौ लानानै बहा खारगोनब्रा नगद प्रुफ होनानैसो लाखागोनब्रा आं नोंसोरनिफ्राय फैसाखौ दा बुंदोल' नोंसोर सोरनि नामाव एकाउन्टखौ खुलिगोन हायोबाथ' मोननै मोनथाम खुलिनानै लाखा नोंसोरनिनो बिराद लाब जागोन आच्छा मोनसे खोथा एलआइसिआव जायनि नामाव फैसा दोनगोन बे मानसिया मोना नामाब्रा मोना बे मानसिया थैना थांखांनायनि उनाव बे न'खरनि मानसिफ्रा मोनगोनब्रा बिदिसो होमबा बिदिब्ला आंनि नामाव दोनथारनाङालै आंनि नामाव फैसा दोननायखौ न'खरनि मानसिफ्रासो मोनगोन आं थैनानै थांबा आं दोनालै आंनि नामाव दोनहोआ बिदिसो होमबा बे जायनि नामाव दोनगोन बे मानसिया फैसा मोना होमबा मोना मादै मोना जेरै नोंनि नामाव फैसा दोनोबाथाय नोंनि फिसाला बिहामजो फिसौफोरा मोनगोन आरोना नों थैना थांखांनायनि उनाव आयै बिदिसो होमबा खोनानायखौलाय मोजां खोनाखादों दा सोरनि नामावसो दोनगोन दे बुंदो अमा राजा सोरनि नामाव दोनगोन हांग्रिमोनदिनि नामाव दोननोसै नामा हांग्रिमोनदिनि नामाव दोननोसैलै थफिराम नगद 100,000 दोनखागोन माने बोसोरसेयाव आं दोना माथो आइला मानो दोनाब्रा नोंनि नामाव दोनगोन नोंनि फिसालाफोरा मोनगोन ना माथो अमा राजा नोंनि आखलखौ मिथिथारो आं थैनायखौसो जमबाय थागोन नों माला थैयो होननानै आरो हिनजाव गदाय लाबोनोसो सानगोन नों दोना आंनि नामाव एलआइसिआव फैसा दोना आच्छा होमबा अमा राजानि नामाव दोननोसैब्रा दोना आंनि नामाव मानो दोनांगौ जाखोब्रा एफा मानसिफोर दङ बिसोरनि नामाव दोनगोन ना आंनि नामाव आं फैसा दोनथारालै आं थैनानै थांगोन नोंसोरासो गुलाब गुथाब आंनि नामै फैसा दोननायखौ मोनगोन दोनालै आं एसेबांबो आङो माबा नङा मा होनोमोनलाय महापुरुष नङा आंबो आंनि नामाव दोनोआलै आबैनाव दोनो आबैनाव औथ' आरो आइनाव दोनबानो जागोन बासे नों सैथोखौनो बुंदों आइनि नामावनो दोनगोन आइया बुरिबायना माथो आइनि नामावनो दोननोसै आइया बुरिखाबायबो नालाय थास'लायनि जिउ माला मा जायो रावबो हमनो हायाना बुरै मानसिखौ थाब थैगोन सानदों नोंसोरो जों गोदोनि बोराय बुरैसो थाब थैया माथो आंहा गोदो उन्दैनिफ्रायनो हासारनि मैगं गोथां मैगं जानानै देरबोनाय नोंसोरनि बायदि दा बे गोदान मुगाजों बानायनाय मैगं थाइगंफोरा बेफोरखौ जानाय नङा माथो आं थैया माथो दानो बेबो नंगौ थफिराम बेबो सैथो गोदोनि बोराय बुरिफोरा थाब थैयाब्रा दानि गोदान जुगनि मानसिफोरासो थाब थैयो बेमार जानानै बा सोरबा एक्सिडेन्ट जानानै बोराय बुरिनि नामाव फैसा दोनबा थाब मोनथारनाय नङालै जेरै आइनि नामाव साला मा जेरैबो जारलाब्रा सोरबा सासेनि नामाव दोनदोब्रा आंबो दोनथारा माथो बुरै मानसि होननानै आंबो थैजानो लुगैदों नोंसोरो
थैया माथो आङो गोदो उन्दैनिफ्रायनो आंहा मोजां मैगं थाइगं जानानै देरबोनाय दानि जुगनि गथ' उन्दैफोरासो थाब थैलाबायो जानाय लोंनायजों दुगा खिन्थिनानै बाइक सौखावलाबायनायजों होमबालाय एमाव राजा नोंनि नामाव दोननोसै नामा ना हयबना आंनि नामाव दोनथारा आङो नांगौबा थैनानै थांगोन थेवबो आङो बेफोरबायदि फैसा बुरलाब होनानै गालाङालै आं एसेबां गोसो अनसुला नङाब्रा बापावै माबायदि न'खरनि मानसिफ्रा मा फैसाखौनो दोननो नागिरालै रावबो दोना आंनि नामावबो दोनथारा आंनि नामाव दोननांगौबा माला थैगोन होननानैसो जमबाय थागोन बे अमा राजाया आं आंनि नामावबो दोना माथो आच्छा बिदिसो होमबा रावबो फैसा दोनला होमबा आच्छा बार' थाइबानि लारु बे एलआइसिनि स्किमानोथ' मा थैनानै थांखांनायनिल' गोजाब्रा थांना थासान्दिनि गैया नामाब्रा थांना थासान्दिनि स्किमा बारा मोजां नङालै थैना थांखांनायनियासो बिराद मोजां होद बिदिबा नांला नामा होद आंखौ खर' गरम दा खालामलै दोनदोब्रा सोरबा सासेनि नामाव नोंनि नामावनो दोनदोब्रा अमा राजा नोंनि नामावनो आफानि नामावनो दोन माथो अमा राजानि नामावनो दोनदो हा नङाबा माथो अमा राजानि नामावनो दोनदो आरो आदा अमा राजानि नामावनो दोनदो आं हले जेबो मिन्थियालै जायनि नामाव फैसा दोनगोन बिनि फैसाखौ आं खावसे दांनो मोनबानो जाबाय आरो इस बिराद मोजां टेनसन खालामदों माथो नों दाउखा राजा दिस इज कल्ड बिजनेस आपा बिजनेस आच्छा होमबा अमा राजा नोंनि नामावनो दोननोसै नङा होमबा माथो खालामनोब्रा रावबो रावनिबो नामाव दोनलायजानो बाबायबालाय आंनि नामावनो दोनदो दे खिन्थु थैनानै थांखांबाथाय फैसाखौ आंनो ज' बावहरनानै हरबानो जाबाय दोनग्र'ल'ब्रा दोनखांनायनि उनाव माबा मोनसे जागोन ना इस बुरखायसे दे आंनि फिसाफोरनि थाखायनो दोननोसै आं माथो खालामबावनो अफ्रि रानिनि थाखायनो दोनना गालांनोसै आं माबा मोनसे जाबाथाय अफ्रि रानियानो मोनथोंसै दे नमिनिखौबो बेखौनो होनोसै आं आच्छा दे होमबालाय गाबोननो फैसाखौ रेडि खालामनानै दोन आं गाबोन नोंसानि न'आव फैफिनगोन आच्छा बार' थाइबानि लारु दे अब्लालाय आं थांनोसै थाथ'दो आच्छा थाङै थुङै आंनि नामावसो जाबाय होमबा माथो जाखो आदा नोंनि नामाव दोननाया जानोबो आरो नोंनि नामाव दोननायालाय माथो जाखो दे आफा जिंगा दासिब्रा नोंनि फैसाखौ जों जोबोद मोजाङैनो दोनगोन ना बिदै दैहोलायगोन जों जाबाय बेथा जाबाय बिफाखौ बांद्राय फुस्लायनाङा मिथिबाय आच्छा बे नोंनि खानायखौनोथ' मा जाथिथि खालामनानै लाबाय थाखोब्रा गोसोम खालामदोलै बेथा गोसोम नङा माथो आं गोसोम खालामा आं बेसे मोजां नुदों आंनि खानायखौ जानो आरो मा सिलिप थाफाथ्रा खालामनानै लाखो खानायखौ आंथ' सान्दुं गोसानि थाखाय खामदोंसो खोमा सान्दों माबा हनै खालारसो खालामना लादोंनो मालाय कलेजाव थांसिगोनखाय आबौ एमाव बिराद गाज्रि नुथारदों दे खानायखौ गोसोम खालामनानै लाफिनदो आं रावनिबो खोथाखौ मानिया आंनि खोथाखौ होनबा नोंसोर मानियाखै हा मा खोथा मानियाखै जालायखो नोंनिखौलाय माथो थार्ड डिभिजनाव पास जानायनि थाखाय DSLR आइफन गंसे आरो बाइक मोनसे बिबाय माथो मोनसेबो होआखै बेनिखायनो आंनि खानायखौ नोजोर दाहो आंहा कलेजाव थांनानै सिख्लाफोरखौ इमप्रेस खालामहैनांगौ आच्छा बिदिब्ला सेकेन्ड हेन्ड साइकेल बायनानै होगोन आं बेजोंनो इमप्रेस खालामहैबानो जाबाय मालाय आफा सेकेन्ड हेन्ड साइकेलसो बायनानै होगोन होनबा नोंबो गोदो बेफोरबायदिनो इमप्रेस खालामोमोन नामाब्रा सिख्लाफोरखौ गावखौलाय माथो बुंबावनो दंफां सायावसो गाखोनानै गाबै बिग्रामोन बियो नोंसा नोमफाया नों बिदिसोमोन आरो आफा सेंग्रा समाव थौ दाय मा बुंदोंब्रा हा माथो रिसार्च सोनोबाबो दंफाङाव गाखोनानै गाबै फैसा बिग्राया नोंनो नङामोन होमबा गान्दु सिंनि फैसाफोरखौ खावै सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनाया नोंनोमोन दा थुद आयाबो मा बुङोब्रा बा आफा बिदिथारमोन आरो आबै आरो सानसेखालि मा जादों मिथिगौ ना आदाया हिनजाव नांगौ होननानै गाबबाय थादोंमोन ना साल दंफाङाव गाखोनानै हिनजाव नांगौ होननानै गाबबाय थानाया गाबबाय थानाय समावनो गोजौनिफ्राय खान्थाल फिथाइया गोग्लैनानै खर'आव नांफैनाया आदा खान्थाल फिथाइजों गोलैसिनजानानै बिहु जालायनानै थालायदोंमोन ना आदाया साला माला बिदि जानाय आंलाय हा मानो जायाखै नोंलाय हिनजाव नांगौ होननानै खान्थाल बिफां सायाव गाखोनानै गाबबाय थानाया खान्थाल फिथाइजोंनो खर' सायाव गोलैसिनजादों दा बिहु जानाया बावगारबाय बियो मा एसे दुस्थ'मोनलै आफायालाय देन्जारथारमोन माथोलै आफा नोंलाय दुस्थ'मोनब्रा माथो बुंबावनो आरो बिनि दुस्थ'आलाय दाबो एखेयानो माथो जाबाय बेफोरबायदि लोगो नांनानै आंखौ बिदि बुङो नामा थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो बुङोब्रा आं लाजियोना लाजियोनो साला बिराद गन्थ'आव दै हाबबाय दे आं दसे उन्दुहैनोसै साला गरमाबो देन्जार हाव माला अखा हागोनलै बे गरमाव माबोरै कार्टुन बानायनो हानांगौ जाखोब्रा बे गरमाव बोरै सयज' हानानै बोरै भिडिअ लाबोनोब्रा नोंथांमोननि खाथियाव बिराद खस्थ' दङलै भाइमोन बेनिखायनो दुमफाव लोदो बुसावा दासान्दि भिडिअ लाबोनो हायाखै नोंथांमोना गाज्रि दामोन लोगोसे बेलेग खामानियावबो बिजि थायो नालाय बेनिखायनो नोंथांमोननि सेराव बेक टु बेक भिडिअ लाबोबाय थानाय जाया स' लोगोफोर भिडिअखौ नायबाय दङब्ला दे लोगो लाइक खालामनानै गालां साबस्क्राइबबो होलां दे अके बाय नायबाय थादो